जोंस्रां जोहोलाव बिथां मासिगिरि लोगोसे मानगोनां थुनलाइ नखर खन्थाइनि मुं दाउलानि मेथाइ। बगेगे ब आमाइनि न' जायनो आंनि खुंगुरखौ जानो हागोन बिनो राजा जानो हागोन। सोरांस्लाब मास्लाबनो जानजियाव लाहां जेरबायाव सोहां खालामदों बेवहायफोर जारौ। मबाइला बिनि लाबदांदां बुंनानै आवथिनो हाया रावबो। आवथाले फावथाले नुजायो बेयावनो। थाइसे थाइनै थाइथाम हाद्रिनि फिसा थख्राथाम नोंबो जा आंबो जा गोसो होथाब होथाब नाङा फाङा रावहाबो उदै बुङाबो बुङा। जायनो सिगां खालामनो हागोन भाइरेल मालाय बिहासो राज अन्दर मासि मोनगोन। जौस्राङाव गाखोगोन सनानि मेडेल मोनगोन। जिउआबो गोलाव जागोन खुंगुर मोनजानायजों स्रें स्रें। गोजोन्थों। साबायखर। बर'नि गोजाम सल'बाथानि सायाव बिथा खालामनानै लिरनाय खन्थाइ फरायनानै खोनासंबाय।